दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट डे कारण बे डिस्ट्रिक्टखौ जों मोननो हादोंमोन 2003 सनाव 10 फेब्रुआरियाव जितु बिएलटिनि जितु सुक्ति जादोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव हाग्रामानि दैदेननायाव आरो बे सुक्तिनि जुनैनो जोङो दिनै बिटिसिआव जोङो मोनथाम डिस्ट्रिक्ट मोननो हादों मोनसे जाबाय चिरां बाक्सा आरो उदालगुरि आरो चिरां बाक्सा उदालगुरि बे मोनथाम जिल्लाया दिनैनि तारिखखौ डिस्ट्रिक्ट डे हिसाबै सेलिब्रेसन खालामनो हादों आरो दिनै जोङो बिटिसि सुक्तिनि आधारनि गेजेरजों जों जितु डिस्ट्रिक्ट मोनबाय आरो बे मोननायनि आन्दोआव दोङो जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जितु आइडिय'लजि बिथांनि आइडिय'लजिखौ लानानै दिनै बर'फोरा सोमावसारबाय आरो बिएलटिआबो सुक्ति खालामबाय बिनि गेजेरजों जों मोननो हाबाय आरो बेखौ मोननायनि जुनैनो दिनै उदालगुरिया जथेस्थ' जौगाबाय बिटिसि जायामोनब्ला हयथ' दिनै उदालगुरियाव जों बे महरखौ नुनो मोननाय नङामोन आरो बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ हामबाय होननांगोन कारण बिथांनि दैदेननायावनो दिनै बे उन्नतिया जाबोदों आरोबार जों सरकाराव फैफिनबाय बाखि जिखिनि मावनो गोनां खामानि दङ जों बेखौ लासै लासैहै मावलांगोन जिल्लानि रायजो राजानिसिम मेसेजआ बेनो जे जों बिपिएफ हिसाबै दायो हाखनाव फैबाय जोङो बे ओनसोलाव थानाय बा जिल्लानि सिङाव थानाय बा बिटिसि हालामाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठी दङ बयबो जोङो मिला प्रितिहै थानांगोन आरो बयखौबो शान्ति आरो डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थाखाय आवगायबोनो थाखाय आं गुरैयै खावलायहरदों थेंक इउ